हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटिज इउटुब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैलायबाय आं दायो निउ इयारनि गोदान मोनसे आपकामिं बड' मिउजिक भिडिअनि सायावहाय आपडेट्स लानानै लोगोफोर मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर गोदानै फैनो गोनां बे बड' मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय मैना मैना ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअआव जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर'निनो मुंदांखा फावखुंगुर सिद्धार्थ बर' बिथांजों लोगोसे बर'निनो बयजोंबो सिनायजाखानाय मुंदांखा फावखुंग्रि लोगोसेनो इउटुबार गेमस्रि दैमारि बिथांखौ ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअखौ जोङो जिडि प्रडाक्शन इउटुब चेनेलावहाय नुनो मोनगोन आरो बे मिउजिक भिडिअनि प्रडिउसारा जाहैबाय गेमस्रि दैमारि बिथाङानो आरो बे मिउजिक भिडिअखौ करिय'ग्राफ खालामदों लिसान रामि बिथां ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बे आपकामिं बड' मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय दानिफ्रायनो बेसेबां एक्साइटेड जानानै दं कमेन्टआव खोन्थाहरनो दाबावदि आरो नायनो थाखाय एसे नेना थादो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर आरबि फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलावबो गोदान मोनसे बर' मिउजिक भिडिअ फैगासिनो जेराव जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन दानि जाखांफुनाय मुंदांखा फावखुंग्रि दैजि बसुमतारी बिथांजों लोगोसे बर'निनो मुंदांखा फावखुंगुर रान्थु बर' बिथांखौ लोगोफोर आसा खालामो जों बे मिउजिक भिडिअखौबो थाबैनो नुनो मोनगोन आरो नोंथांमोनाबो एसे नेनानै थादो लोगोफोर गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं